मेथाइ बियो हा Pagi didenan bazai nङो Roh. Jadi. Bokap cak. Ayo kudu darah. Hai logoफोर आङो दा आलु गायनो थांगासिनो जों आलु गायदों नालाय माबायाव हायाव जोंनि आलु गायनाया आरो बुरफिनबायसो हाफबदों मामि हाफबदों दि ओंख्रि जानांगौ ना माने आयु आंलाय नुथाराखैमोन फबदो मामि दे फबथार मारिबोबाय आसुर हाबा बे हाबा सारबाय माने गायथार दे angjwng दै एसे होबाय हाजों गेलेना मामि हाजों गेलेना फैयाखै लोगोफोर नै बिराद अबस्था गाज्रि जोंहा मानो होनबा माबा गैया बेदर फिसानि थौसि गैया आरोना मिरामिसनि थौसि दङ ओमफ्राय मिरामिसनियाव जोंहा ना बेदरखौ देदेरा आरो ना बाथोन बिदिनो माबा माबिखौ मिरामिस थौसियाव देनो मोना नालाय ओमफ्राय बेखायनो जोङो
बायथ'नानै लायाखै आङो ओंखायनो जानला मानला माबाखौनो देलाबायो देनानै जानोसै नै एंखुर बाथोन ना बाथोना जाबाय आंनिया